Hi guys, खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नै दा जाय बेलासि नालाय इयावहाय एसे रानिं प्रेक्टिस खालामफैदों आरो लोगोफोर। ओमफ्राय रेक्सा मानि बायरायाव ओंखारलाबायनो मोनाना पुरा एक्साइटेड आरो दुब्लि बारियाव फैनानै। स' नायलांबाय थादो लोगोफोर आंनि रानिं प्रेक्टिस खालामनायखौ थौदो बिदिब्ला। लेथ्रा गोजाजोब। थौ। इदि खालामनो नाङा गोलैगोन। मोजां मोनबाय ना? मोजां? औ। नोंसोर एक्सन नोंजों बेयाव दलद जिरायनानै थाबाय थादो ओमफ्राय आं दसे खारनोसै। आं दसे खारनोयाव। वा मोजां मोनदों। मोजां? औ। लामायाबो मोजां मोनदों। बेरायनो मोननायखाय मोजां मोनदों नो हनै सनालिया। मोजां मोनदों सनालि बेरायनो मोननानै? Oh my God! लामा बायदों बिलाय। दुब्लि बारिसो दा बे लामा जायो नामा? जाम्बि। बाबि? इयावनो दलद सानैजों जिरायनानै थाबाय थादो। नोंसोरखौ इयाव दोनसै। नुबाय बेना हासुग्रा जायगायाव अबेयाव हासुदों? खुन्थियावसो बैयाव जाय नैबे हासुबायसो बे जाम्बाया इयाव। मोजां मोनबाय बेरायनो। फै इयाव था सानैजों। नै इयाव खाजानायसो नङा नामा रेक्सखौलाय? बिदि खाजायो। नों रेक्सखौ हमथानो हागोन ना हाया? हायो। इयावनो थाबाय थादो। बाय। स' लोगोफोर बिदिब्ला आं रानिं प्रेक्टिस खालामग्रोसै दसे ओमफ्राय बिनि उनाव दा लोगो मोनफिनगोन होनबा। दे होमबा लोगोफोर थाथ'दो दसे। A few moments later. लोगोफोर ओरैबायदि मेंबाय आं 4 राउन्डल' मारिदों। एबो 6 मिनिटजोंसो हादों लोगोफोर। ओरैबायदि मेंबायना आङो। दिनै रेक्सा जोंना आंखौ खारनाय नुनानै बारदेरगासिनो दं आरो जोंना लोगोफोर। ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय सानाबो खोमसि जाबाय माने आं एसे लेटद्राय फैबाय लोगोफोर एसे खामानिबो दंमोन नालाय। न'आव फै माथो खालामनो ना लोगोफोर। जेरैखि जाया खुनुरुखुमबाबो टाइम दिरुननानै आं दसेबाबो 4 राउन्ड मारिफैबाय। ओमफ्रायो ओरैनो दसे प्रेक्टिस खालामनो थांसै आरोना। ओमफ्राय माने आङो लं जाम्पखौहाय बारा हाया लोगोफोर दाबो आं नै 4 राउन्डखौनो 6 मिनिट लादों लोगोफोर। दाबो माने आरो नांबावगौ आरोना लोगोफोर। आं सिगांनिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय थायोमोन नालाय बिनि थाखाय ओमफ्राय बहुत गोबाव जाबायमोन लोगोफोर। बेनिफ्रायनो आंना प्रब्लेम जाबाय थादोंमोन नालाय उदै सानायनि बिनि थाखायनो आरोना। ओमफ्राय दा मोजां मोननायखाय आं प्रेक्टिस खालामफैफिनबाय। स' लोगोफोर होनबा दसे प्रेक्टिस खालामनानै न'आव थांफिनसै आरो। दे होमबा लोगोफोर। स' लोगोफोर दा न'आव थांफिनसै। मोनाबायबो ना ओमफ्राय हासबेन्डआबो न'आव फैसिगोन आरोना लोगोफोर। थांनोसै ओमफ्राय आरो दुगैनानैहाय ओंखाम ओंख्रि संनोसैलाय आरोना लोगोफोर। माथो होनबावनो। थ' होमबा लोगोफोर फैदो मानो मिथिनांगौ फैदो। मोनाबाय नै लोगोफोर खोमसि जाजोब्बाय आरोना। न'आव थांग्रोसै होमबा लोगोफोर। लोगोफोर दा दुगैखांनानै ड्रेस चेन्ज खालामखांजोब्बाय ओमफ्रायो एबार ओंखाम ओंख्रि संसै होनबा लोगोफोर। थौदो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे। नै लोगोफोर बे नाखौहाय सावनानै बाथोन जासिगोन जोंहा। अरखौ जरायनानै लाबाय बायह्रायावनो नै मोजाङै जों गोथोंसै ओमफ्राय सावना लानोसै बेखौ। माने नाया सायखाजोबनाय आरोना मोजाङैनो सायनानै सुनानै लाखाबाय जाहाथे दाहायो माने खिथि गारनाङिनि खिफोरखौ गारनानै लाखाजोब्बाय आरो। बाथोन जानोसै ना बाथोन। मानोबा आं ना सावदोंना थाय र' गाबज्रिबाय थाखायो लोगोफोर आंखौबाथाय। थांगौ दा थांना फैग्रोसै होनबा। बेयाव आं दाख्लै ना फोरानदोंमोन नालाय बेनिबा नैबेनि गन मोनसेया बायबाय आरोना ओमफ्राय नैबेना बायाखैना मोनथाम दङ। आं ना माने फोरानबावनांगोन जानो हागौ साननानै बेखौ सिफायथ'वाखैमोन आरो नैबे हारसिंनो बायदों खामनानै। माने नाया एसे दंबावो नालाय बेनि थाखायनो।
เนี่ยलोगोफोर माने सावखांबाय आरो इखौ सावगासिनो दङ मा सावदों नोंलाय ना खोन्थानांगोन ना नोङो खोन्थादों ना दहायनो खोन्थाखादों आरो ना सावदों होननानै ना लोगोफोर ओमफ्रायो फान्थावबो दंबावो थाइनै थाइथाम बिफांखौहाय बेखौ दानो खाब्रबनानै सावबावनोसै आङो न'नि सावना लाग्रोसै नायाबो माथो मासेयावनो सेरनै जागोन गजब बेइज्जती है जागोनदां इयाव गिदिरखौ मानो सावबाय दा नायो मासेयावनो सेरनै जानाय ना सेरनै नै इयावहाय गिदिर दङ इयाव नैबे 10 केजि मासेयावनो 10 केजि जानाय ना बाथोनावलाय माथो गिदिर नांगौ ना बाथोनाव गिदिर नाङा ना 10 केजि ना बाथोन दिनै ना बाथोन जेबो ओंख्रि सङाखै आरो ना लोगोफोर ना बाथोनजों जागोन दिनै बादों ओंखाम ओंख्रि संनो ओंखाम मोनखांबाय गेसाव संखांबाय आङो मेसिनानो गाज्रि जादों दिनै लोगोफोरजोंना मिन्थिया मा जादोंथाय मेसिना दहाय माने रेक्सखौ थुखैखांनानै आङो रानिं प्रेक्टिस खालामहैदोंमोन ना दहाय नोंसोर जे नुदोंमोन थांबाय ओमफ्राय फैनानै आं दुगैनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय माने लाइन गैयामोन आरो बे समाव मिन्थियासै ओमफ्राय जाय लाइन गैया नालाय ओमफ्राय ओरैनो आं दै आजावना गालांखादोंमोन आरो ना लोगोफोर बाल्थिङावहाय ओमफ्रायो बेजोंनो दुगैग्रोबाय आङो उफाय गैया लाइन गैया नालाय ओमफ्राय बिनि उनाव जखन लाइन फैयो होनबा आङो माने सुइचखौ होबाय आरो ना मेसिननिखौ ओमफ्राय जायासै ओमफ्राय सानबायखि आं भल्टेज गैया खोमा ओमफ्राय न'आव फैनानै रुमाव फैनानै आङो फांखाखौहाय अन खालामफैग्रोलायबाय आरो ना दोनथ'दे दा नायगोन आं फांखाखौहाय अन खालामफैग्रोबाय आरो ना आङो ओमफ्राय नायबाय फांखायाबो माने मोजाङैनो गिदिंदों आरो ओमफ्राय सानबायखि आं मा जादों ओमफ्राय थारफ्रासो एसे ढिला जादों खोमा साननानै थारखौहाय आरो सोमावहैबावबायसो आं लावथि लानानै ओमफ्राय होनबाबो जायासै आरो ना ओमफ्राय बानायग्रा लेंहरदोंमोन आं बै न' खाथिनिनो आरो ना बानायफैबाय थाखायो जोंनावहाय लाइन बेखौ फन हरबाय आङो ओमफ्राय न'आव गैयानो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनै मेसिन सारा खामानि मावनांसिगोन खल सेरनानै फिल्टाराव दै एसे दंखायो नालाय बेजोंनो माबाथ'नोसै आरो गाबोनसो बानायफैसिगोन माने अबावबा कलेज पाराथिं बै खाथियावनो आरो जोंनि खाथियावनो बेयाव लाइन बानायहैदोंनो मोनाबोगोन आरो 8टा 9टासो जाबोगोन ना बेनि थाखायनो गाबोन फुङाव बानायफैसिगोन आरो होमबा लोगोफोर दिनै माने खामानि मावनो बादों लाइन माने मेसिना गाज्रि जादों नालाय ओमफ्रायो कल सेरनांसिगोन ना आङो बेखायनो कल सेरनो बासोगारो लोगोफोर आं अलसिया दे होमबा लोगोफोर नाखौ सावना लाग्रोसै स' लोगोफोर नै नैबे फान्थाव गोरलैखौ खागोन आङो सावना जागोन आरो गायाखैबाबो सावनानै जागोन आं बेखौ इबे थाइसे उथुमाय गायाखैमोन एसे देरबावनांगौमोन होनबाबो आङो बेखौ खाबाय सावना जासिगोन ओमफ्राय जाययाव दंबावो आरोना इनि गोजौआव नैबे थाइसेया मोनबाय बेखौ जोलै दोनसै बानलुआ बोखारदो बानलुआ आया नै मोननै मोनबाय मोनाबाबो खाबाय आङो ओमफ्राय दंबावोमोनथ' बोरो ओइ थांबावखो हैलाय थाइसे दंबावो नै इयाव थाइसे दंबावो आयौ इमान गोराथार बोखानो हायासै आं बोखालाय बेखौ बोखानानै हो बैखौ नायाव दंमोन नोंसो बैखौ नायाव बेखौ बोखानानै होदे आं बोखानो हायासै मोननैजों बोखा बैखौ नाया खाबाय बैखौ नाया बैखौ नाया बेखौ दंबावो बेनो ना गोजौनिया बेनोमोन बेखौ नानै बोनानै फैबायना गैला बे गोरलै बेबो जाजागोनथ' हो बे जाजायालै बे गोरलैयासो खाजागोन ओंखाय बे जाजाया राबायसो नै बोरैबा फान्थावा जा फिथाइ थाइदोंमोन आरोना ओमफ्राय माने बोरायबायबो मोनजोब्बाय ओमफ्राय एसे देरबाथाय माने सेवनानै सिरिजोबो बेखायनो थाब थाब जानांगौ बेखौबो खादो मोन सायोमोन सेरनै सेरथाम सायोमोन होनलाय खेबसेनो थाइखायोमोन ना सेरनै सेरथामनो खागासेयावनो सेरनै सेरथाम मोनोमोन नामा बे थाइब्रै मोनबाय नालाय थाइनै दहाय फुङाव नानाजिनो हरबाय आरो बेखौबो सावनोसै
दे होमबा लोगोफोर बेखौबो सावना लाग्रोसै बे फान्थावखौबो मोजाङै नै लोगोफोर आंना बानलु सावनायाबो जाबाय नै मोजाङैनो बरियासै बे फान्थाव सावनानै लाग्रोसै ओमफ्राय बिनि उनाव जानोसै ना बाथोन आरो फान्थाव बाथोन दिनैजाय स' लोगोफोर नै फान्थाव बाथोना नै लोगोफोर संथारबाय जों सानैल' नालाय नानियाथ' जाया बेसे जाबाय फान्थाव बाथोना सानैजोंनो मेरला बे नैबे ना बाथोन आरोना लोगोफोर जाबाय मिलौखाबाय जानोसै लोगोफोर ओरैबायदि जानो लुगैबायना ओंखामखौनो दिनै जाब्रेलायखासिगोन आरोना लोगोफोर जायगासै होमबा फान्थाव बाथोन ना बाथोन सावनाय ना सावनानै सिफ्लेदों आरो लोगोफोर जाहैग्रोसै फान्थावखौबो सावनानै सिफ्लेबाय नै लोगोफोर बे फान्थाव बाथोन बे ना बाथोन बे दहाय साननि आलु आरो सबाय बिमा भाजा गोजां बोथोरनि आइटेम नङा गुसु नालाय लोगोफोर जाग्रोनोसै मेथाइ लांना फैदों आरो मेथाइ जानो लुबैदों जानदे बिस्कुट देता क्रीम बिस्कुट लाने के देखिए जरा ये तो खाली देखला ভিতরে আছে নাকি এই যে এটা আছে ক্রিম এখানে ক্রিম আছে ভিতরে তারপরে আমাকে কিবা দাও স্নান করা সাবান একটা দাও আর কাপড় দিয়ে সাবান একটা দাও কাপড় দিয়ে সাবান তো সকালে নিয়ে যেতে হবে না নাই এটা থাকবে চলবে এখন তো লাগে না সকালে আনো চুলবো নাই নাকি হ্যাঁ চুলবো নাই না চুলবো নাই একটা আছে দে কটা একটা দিয়ে দে আর মিমিটা একটা দে चलो कत হয়েছে 10 20 30 40 টাকা 30 40 না প্লাস্টিক দিস খাওয়া হয়েছে না খাওয়া দাওয়া হয় নাই কলেজ করে যাবো বাসন করবো এই লোগোफोर जानोसै एक्सुना जाम दे जाम जाम होनना लोगोखौ खारलांखायो नुबाय लोगोफोर आसोलसो एक्सुना कम ओइ दा जाम होननो दोनसिगोन दा खारलांबावबाय नुदों मासि सयतान बेला फैदो एक्सुना आंनि आबाना ना ना रेक्सना ना आमाना आंनि लकी ना नै गायाव दोनबाय न नुदों लोगोफोर नुबाय आखला नुबाय बेना नुदों लाना खारलांबावबाय नुदों जाम होनजानो गिनाया जाम होनबाथाय माने खारखायो आरोना ओमफ्राय हायाव होनायखौ नुबाय खना जाफैबावबाय नै लोगोफोर नुबाय जों मोनायाव मेथाइ जायै बुंजोबा जासिगोनानो स' लोगोफोर दासो ओंखाम जाखांदों ओमफ्राय माने आरो खाजा जानो लुगैनानै ओमफ्राय खाजा ओमफ्राय बेफोरखौ लाबोजोब्बाय आरो आं बिस्कुटबो बेखौबो जानो मोजां मोनो आं पतन्जलिनि ओमफ्राय बे मिमि ओमफ्राय मोनसे दंमोन आरोना अरिअ बायदि बे गोथावथारमोन क्रिम बिस्कुटा बे जोब्बायनो ओमफ्राय हेन्डिखौ लाबोबायनो बेबो मोजांनो जानाय नायनोसै माबायदि ब्लास्टनो स' लोगोफोर दहायथ' नुखादों ना बाथोन ओमफ्रायो फान्थाव बाथोनजों जा मोजाङै जा बुरजा ओंखाम जाबाय होनबाबो आरो माने खाजा जानो लुगैबावबाय आरोना आङो ओमफ्राय बेनि थाखायनो आङो खाजा जागासिनो दङ ओमफ्राय रेक्साबो नो बेबो जानो लुगैदों नै रेक्साबो जाबावहानो गारबावबायसो हायाव जायानो बियो स' बिदिबा जागोनसै ओमफ्राय माने लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय बारा गोलावबा नोंथांमोनाबो नायनो बायो नङा होमबा लोगोफोर
स' थाबैनो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन दे होमबा लोगोफोर बाय